मोखां बोखादि नेटाव हरा गाज्रि नुयोना गावजों गाव मोखांखौसो दा फरायगासिनो दङ बेखौ सानदों ए फरायदि बेखौ साननानैथ' नों लाबोना आङो सम फैयो आं खोन्थाखाबाय थादों थोनैल' जादों लिरनावलाय आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो होनखाबाय आं गाबोन फुङाव थांसै होननानै खनथाम जारिनानै जाग्रा सारा लाजिला नोङो सिगाङाव जा खालामबोबाय दै आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा आंना सानै जासिगोनलै थग्रोन गाज्रि दामोनसै कम्पानियावनो थादों नोङो खुलुमबाय लोगोफोर गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थालायबाय दिनै मोनानिफ्राय मा सोलिलायखो फेसबुक इउटिउब खुलिब्लानो दैदेन वारि कनजिता बर' कनजिता फिसाय मा सोलिलायखो नोंथांमोना गोबाङानो फेसबुकनि गेजेरजों मोनथिखाबाय जानांगौ नुखाबाय जानांगौ दासान्दि कनजिता बर' दैदेन वारि आरो कनजिता बर'नि फिसाय बिथांमोननि गेजेराव मोनसे सोंखारिलायनाय पस्ट सोलिगासिनो दं फेसबुकनि गेजेरजों दासान्दि गोबां भाइरेल जागासिनो दं दै कनजिता बर'नि फिसाया कनजिता बर' फिसाय होननाय मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट होदों दै नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनो हागोन आरो नोंथांमोना आं बे पस्टखौ फरायथिनो हालांगासिनो नोंथांमोना खोनासंबानो जाबाय दैदेना कनजिताखौ लानो थाखाय आंखौ बुथारनो गुन्दा हमबाय बिजों निजिरायाबो माने बिसियाबो लोगो बावसो बोरमा जाम्बाया रेप केसआबो जोबाखै दाखालि नागिरफैजादोंमोन थ' नोंथांमोना खोनाखाबाय मा लिरदों बे पस्टनि गेजेरजों बे पस्टनि सायावनो लोगोनो बिथांमोना दैदेनवारि कमेडि होननाय मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों क्लियारिफिकेसन होदों दे बिथांमोना बे क्लियारिफिकेसनखौ होखांनायनि दसे समनि उनावनो फिन आरोबाव कनजिता बर'नि फिसाया मोनसे पस्ट होबावदों दै नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो बिनि उनाव पस्टखौ फरायथिना होलांगासिनो हेलौ लोगोफोर थग्रननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां थग्रन माब्रै दं कम्पानियाव खामानि मावनानै ओंखाम जाखांनानै उन्दुनानै उन्दुवाखै जोंनि हौवाया मा साइसनि मानसि नै जोंहा थग्रन ओंखाम जाबाय लोंबाय नै एसे एनै लोंबाय ओमफ्राय नै आंना हिनजावा जेन'बा बिदि मानो हगारनांगौ दे जेन'बा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों जेन'बा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो आल्ला सोरला हारसिं रोनावलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय गोदाव सोरावनो गावनो फन हरै दावराव जाबाय थायो होनखाबाय आं गाबोन फुङाव थांसै होननानै खनथाम जारिनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय बेखौ बियो फेसबुकाव बियो बिदि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरोना दा दुनिया मानसि शेयार खालामनाय शेयार जानाया बे मोजां जाबाय दा भाइरेल जानाया मोजां जाबाय हिनजाव फाननानै जाग्रा सारा लाजिला नोङो सिगाङाव जा खालामबोबाय दै आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा जाबाय थग्रोन आंना सानै जासिगोनलै थग्रोन गाज्रि दामोनसै कम्पानियावनो थादों नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय बेखौनो पस्ट खालामनांगौ आरो लासिंसिं जेन'बा मानोना बिदि पस्ट खालामनांगौ बियो लिरनानै गोदाव सोरावनो एसे होबानो अथेसार शेयार जाखायो होनना मिथिखायो जेनेबा दे मानो हगारनांगौ बिदि बियो जानला मोनलानो लोंनानै प्रुफ होनांगोन सोर मा जालायदों सोर उफाय मा जालायदों बेखौहाय मानिखायालै आङो माइरि बे हौवाखौहाय गावनि फिसायानो हिनजावानो दङ हिनजाव जाहैदों ओंखाम जालायबाय बुथारनांगौसो मोनथिबाय दा गाबदों आं रायहरदों आरोना बेबायदि आंनि फिसाखौ बिदि लिरनानै होलाबायनाङाना बियो बेबायदि लिरनानै होनो नाङामोन ना आंनो दंना आब' कनजिताखौ लेंहरनायाव आंनो उन्दुनायावबो जों सानैजों उन्दुदों आंनि फिसाया बेखौ माबा मोनसे खालामदों नामा आंनि फिसाया आंनो जेबो होनाखै खालामदों होननानै जेन'बा सोरबा प्रुफ दं नामा मा खालामनांगौ हिनजावानो दं जेन'बा मा खालामनांगौ दे उन्दैया लोमजादों थाखा थाइसेबो हरनो हायाखै बे साला बैसागुनिफ्रायनो थाइसेबो थाखा हरनो हायाखै बियो हिनजावखौहाय बानायनानै जानो फैदों बालाबो घन्टाया फन हमा नोंनि बिनि फिसाया ओरैबायदि फाग्लाना एसे जोंनाव फैबाथाय हिनजावा गोसथोलायो उन्दुलायदों होननानै बुङो ओमफ्राय दा नै हिनजावा भिडिअ बानाय अथासार खस्थ' खालाम भिडिअ बानाय रिन सुख'बाय लन सुख'बाय गारि फाइनान्स सुख'बाय दा हिनजावखौ फाननो फैदों बियो साला गुन्दाया लाजिनो रोङा बियो फाग्लाया रागा जोङो आङो खिन्थु जोंखौजोबबाय दा बिदि लिरना होलाबायनाङा ससियेल मिडियाआव भिडिअ बानाय फैसा थाखा थाइसे थाइनै खामायो बिदि हिनजावखौ फाननाङाथ' बियो गोदाव सोरावनो आलासि जाफैनायखौ बिदि लिरना होनाङाना बियो बेफोरबायदि उन्दैया लोमजादों जाहैबाय माथो जाखो माबा आंनि बोराइजोंसो उन्दुदों मादों बिदि होनानैहाय दा बिसिखौ रायहरबाय आरोना लिरनानै होबाय रायहरनानै थाबा जेबो नङा नै ओमफ्राय लिरनानै मानो बिदि ससियेल मिडियाआव पस्ट होनांगौ बेलाय बेखौनो बुंहरदों आङो दा सिस्टेमनि आं रागा जोंलै मोनथिबाय दा मिस्टार थग्रोन नै
जानो हायैखौ जोंनि बाव गारदों आरोखि बिदि माबायदि मानसि बियो आसुरितलै थग्रोन माब्रै मा ओंख्रि जानानै दं आसुरित मानसि मामायावलाय मा होनो स्किमाव मा ओंख्रि जानानै दं कम्पानियाव खामानि मावना जाग्रानि जाग्रानिसो नै जोंहा मोनसे भिडिअ हगारब्लानो बिसिबां थाखा फैयो मासाव जोङो जिरायनो 30-40 हाजार थाखा लायो मिथिबाय बेरायनो नों कम्पानियाव खामानि मावना सानफा थोलो खामानि मावना जाब्लाबो नों जोंजों जुजिनो हाया दै थग्रोन बुरबक साला आसुरितसो मोनबाय मानसिखौनो थग्रोन मा ओंख्रि थैलाबायनोसो गोसो जायोलै थग्रोन मा ओंख्रि रागानो हिनजावखौनो थांनानै थाजानो बाबायदां ओंखायनो फिसाया लोमजाबाय फैसा थाइसेबो हरा नायनो मिथिबायना रायजोफोर गथ'आ लोमजाबाय उन्दै लोमजानाय नायनो फैसा थाइसेबो गैया आखायावहाय जाबाय आपल'ड होनोसै दा होलाबाय होआबा माथो सिस्टेमनि बांद्राय दुखु खालामग्राखौ गाबखांबाय आङो मोनथिगौ नोङो जै थग्रोननि होआबा माथो हो जै थग्रोननि जै होन बिदि लिरना होनांगौ बियो दे माथो बेफोरबायदि होनांगौ दुनियानि मानसि सेयार खालामबायना दाथ' जै थग्रोननि बिदि लिरना होनांगौ बियो ओमफ्राय जै थग्रोननि जै फाननांगौ दे नोंथांमोना बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम आरोबाव फिन मोनसे कनजिता बर'नि फिसायनि पस्ट नोंथांमोना खोनासंलां फरायथिना होलांगासिनो बिसोरो आंखौ उल्थासो बुंबावदों बिसोर बुंनाया नंखायजोब मालाय भाइरालसो जागोन फलोवार्स बारायगोनसो फैसा खामायनो हासिनगोन होनबावो नायदो माबायदि लोंलायगासिनो बिसोरनि गियाना फिसाजारिनो लांनाया रिल्ससो बानायबावो नोंसोरनो नुखाबाय रायजोफोर लोगोफोर बिदिब्ला फैदो नेक्स्ट आपडेटआव भाइराल होनोब्ला सेंग्रा सिख्लानि खोथाखौ एकदमबारे साइडआव बाद होथारदो मानो होनोब्ला दासान्दि भाइराल जानाय मानि हमजानाय मानि सोरबायाबा गथ' सासे गोनां सोरबायाबा गथ' देरखालायनाय सोरबायाबा फिसाय थाखालायनाय सोरबायाबा फेमिलि थाखालायनाय बेफोरबायदियासो दासान्दि भाइराल जागासिनो दं आरोना नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलां बेबो बेबायदिनो आरोना बोखार हगारनो आरो बोखार दे नेटाव हगारा गाज्रि नुयोना गावजों गाव मोखांखौसो दा फरायगासिनो दङ बे गथ'आ फरायदे बेखौ साननानैथ' नों लाबोना आङो सम फैयो आं खोन्थाखाबाय थादों थोनैल' जादों जों दे नावलाय मिथिबाय नावलाय खनसे नोंसोरथ' बाव अखा थमनो थाबाय दिनै दे दा जोंथ' मोनायावनो फैखादोंब्रा जोङो 8थासोआव फैदों जों मानो थगायदो नोंगौ नालाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय